खुलुमबाय आं मुस्रि कास्टम बसुमतारी इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा 125 एमेन्डमेन्टखौ लानानै जेरैबायदि बिटिसिनि रायजो राजानि गेजेराव मिसा खोथा फोसावबाय थादों बेखौ आं दिनै लाइमोन बिपिएफनि जानानै नोंथांमोननो फोरमायना होनो सानदों जे नैबे 125 एमेन्डमेन्ट बिलनि रायजो सभायाव 2019 सनाव बिथांमोनहा रायजो सभायाव रिपर्ट होनाय गासै 80 पेज बे रिपर्टआ आं बे रिपर्टखौ टटेलि फरायजोब्बाय आरो बे 2019 आवनो जानायनि खोथा आरो 2019 आव जोंहा यूपीडीएस आरो दिमा हासाव माने दावगा हालाम होननाय जि रिभलिउशनारि दंमोन जोंहा कार्बि आंलं आरो दिमा हासाव बिथांमोनजों भारत सरकारा एग्रीमेन्ट जादोंमोन आरो मेघालयनिबो माखासे भारत सरकारा बिथांमोनजों रिभलिउशनारि बिथांमोनजों एग्रीमेन्ट खालामदोंमन बेनिफ्राय नर्थ इस्टआव 10टा 6 शिड्यूल दङ बे 10टा 6 शिड्यूलखौ लानानै बिथांमोनखौ मोर पावार खालामनो थाखाय आरो स्टेटआव फाइनेन्स कमिसन दानो थाखाय आरो मोर पावार दानो थाखाय बिथांमोना बे 125 एमेन्डमेन्ट बिलखौ खालामदोंमोन बै समाव भारत सरकारा 10टा 6 शिड्यूलनि रिप्रेजेन्टेटिभफोरजों आरो स्टेट गभर्नमेन्टनि रिप्रेजेन्टेटिभफोरजों सावरायनो थाखाय गुवाहाटी आरो शिलंआव दैथायहरदोंमोन आरो बेनि उनाव बियो रायजो सभायाव होनाय रिपर्ट 2019 सनाव आं बिथांमोननो बेखौनो फोरमायनो नागिरदों जे बिटिसिआ दिनै मोर डेभलप आरो मोर पावारफुल कार्बि आंलं जिल्ला काउन्सिलनि इलेक्शन जायो बेखौ डिपुटि कमिशनारासो खुङो स्टेट इलेक्शन कमिशनारा खुङा ओरैहाय दिमा हासावनिखौबो बिथांमोननिखौ डिपुटि कमिशनारासो खुङो स्टेट इलेक्शन कमिशनारा खुङा गुबुन गुबुन 6 शिड्यूलनि इलेक्शनफोरखौ स्टेट इलेक्शन कमिशना खुङा जोंनि बिटिसिनिखौ स्टेट इलेक्शन कमिशनारा खुङो दा ओंखायनो जोंनि बिटिसि बादि जानो नांगौ बिटिसिआ मोर पावार बिटिसिआ मोर रिप्रेजेन्टेटिभ दङ ओंखायनो बिटिसिनि मडेल लानानै कार्बि आंलं दिमा हासाव त्रिपुरानि ट्राइबेल काउन्सिल मेघालयनि 3 काउन्सिल मिजोरामनि 3 काउन्सिला बे 9टा काउन्सिला जोंनि बिटिसिनि मडेल लानानै जेरै बिटिसिनिखौ इलेक्शन जायोब्ला स्टेट इलेक्शन कमिशनारा खुङो थिग बिदिनो कार्बि आंलं दिमा हासाव बा त्रिपुरानि काउन्सिल बा गुबुन गुबुन काउन्सिलफोरखौ स्टेट इलेक्शन कमिशनारा खुंनांगौ होननानै बुंदों जोंनाव नन रिप्रेजेन्टेटिभनिफ्राय गभर्नरा डाइरेक्ट माने नमिनेट खालामनो हायो एमसिएलए खालामनो हायो नन रिप्रेजेन्टेटिभ कमिउनिटिनिफ्राय दा ओंखायनो बे कार्बि आंलंबो जानांगौ दिमा हासावबो जानांगौ गुबुन गुबुन 6 शिड्यूलावबो जानांगौ होननानै बिथांमोनहा बुंदों बिटिसिखौ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल होननाय जायो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल बे 125 एमेन्डमेन्ट बिल जाखांनायनि उनाव कार्बि आंलं अट'नमास टेरिटरियेल काउन्सिल जेरै बिटिसिखौ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिथांमोनहाबो टेरिटरियेल काउन्सिल कार्बि आंलंआबो टेरिटरियेल काउन्सिल जासिगोन दिमा हासावआबो टेरिटरियेल काउन्सिल जासिगोन गुबुन गुबुनफ्राबो टेरिटरियेल काउन्सिल जासिगोन जोंनाव 40 जन रिप्रेजेन्टेटिभ जायो गुबुन 6 शिड्यूलफोराव 30टानिफ्राय बारा मा होनो बिथांमोना 30टानिफ्राय बारा समस्ति गैया कार्बि आंलंआव हयथ' 28टासोल' दङ गुबुनावबो बिदिनो 28टासोल' दङ त्रिपुरायावबो 28टासोल' दङ जोंनाव खिन्थु 40टा ओंखायनो बिटिसिआ मोर पावार हिसाबै दा बिथांमोनाबो बिथांमोननि माबाखौ समस्तिखौ बारायनायनि खोथाखौ बुंदों दा आंनि गुबै बुंनो नागिरनाय खारना जाहैबाय मा इउपिपिएलआ जे बुंदों 125 एमेन्डमेन्ट बिल पास जासिगोन बाव बिटिसिखौ बिथांमोना ओरै सरकार दासिगोन होननानै बे मिसा खोथा बुंदों दिनै डेम'क्रेसियाव रायजो राजाया मेन्डेट होदों बिटिसिनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनो आरो एन्टि डेम'क्रेसि इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना एन्टि डेम'क्रेसि बिथांमोना खोथा बुंगासिनो दं आनडेम'क्रेटिक खोथा बिथांमोनहा बुंगासिनो दङ दा ओंखायनो आं दिनै नोंथांमोननो बे फुंबिलि समाव 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै फंनैसो खोथा बुंनाय जाबाय आरो फैगौ समाव आरो मोर क्लेरिफिकेसन आरो मोर डिटेल्स आं नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय थागोन दा इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा जि मिसा खोथा बुङा मानो रायजो राजाया नाथाय सांग्रां जा इन्टारनेटआवनो दङ 125 एमेन्डमेन्ट नोंथांमोना डाउनलड खालामनानै जाय लेखा गोरों जाय दिनै लाइमोनफोरखौ इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा मिसा खोथा बुंगासिनो दङ आं लाइमोनफोरखौ इन्टारनेटआवनो थांनानै गुगोलाव थांनानै 125 एमेन्डमेन्टखौ एसेब्लाबो फरायनो थाखाय खावलायनाय थाबाय जोंनि थाखायबो मोजां जायो जोंहाबो मोजां डाइरेक्ट फाइनेन्सआ जोंना डाइरेक्ट जुदि फाइनेन्स जायोब्ला जोंनि थाखायबो मोजां 6 शिड्यूल जोंनि थाखाय बिटिसिनि थाखायबो मोजां नाथाय इउपिपिएलआ जेरैबादि बांसावदों बेबादि नङा आं नोंथांमोननो दिनै बे फुंबिलि समाव फंनैसो फोरमायहरनाय जाबाय गोजोनथों